sih ini. Lele nih. Maya ni mini dai ya. Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनै ब्लग लाबोलायबायलाय दा जोङो टंलानिफ्राय फैनानै जोङो द्रामाया जोबथ'बाय आरो ओमफ्राय जोबनानै दा नै आरो माबायाव थांनायदो रेकर्डिं दङ आरो दा गारि नेगासिनो दा थांनोसै दख'नाखौ गानना लाखाबाय आरो ओमफ्राय ब्लाउसखौ ओमफ्राय जेबो देलायथ'वाखै मारै नुयो आंखौ फुब्लेग्लेनो ओमफ्राय दा थांनानै देलायनोसै ओमफ्राय रेकर्डिंआव थांसै आरो ओमफ्राय दा जों थांसै गारि ओंखारखांबाय आरो जि गोलोमखादों मोखाङानो ओमफ्राय जेबो देलायाखै लिपस्टिक लादो खाफा लादो दा ओमफ्राय बाहेरावसो खालामगोन थांनोसै होनबा नायलांगोन ओरैनो प्रेक्टिस खालामदोंमोन आरो थांबाय दा ओमफ्राय रेकर्डिंआव थांनोसै ओइ नै गासैबो ओंखारजोबना दं आरो बिदिनो खोमसि makannya sawai sikitku bisa pakakan lo enak ada ini recording dengar jona dengar gaसिबो ओमफ्राय नै इसोरो जनानै मेंसोबाय गासिबो एबारनो बेलेग दखन गेजेराव खालि जाबायना थांबायथिं दासो मिलायदो मोसाग्राफोरा मालाय नै ओइथिं इदिखौ थांनो हाया मोदानदो दरजाया दे खालामदो biasa bos kagak bah ama ya dengar minder परथा जानो थांसै जोङो परथा दा जोंना रेकर्डिं खालामनायानो जोबाखै आरोना आरो दंबावो थांगासिनो दा लोगोफोर जोङो नै दसे उन्दुथ'ना दङ आरो गोरोबलाय आलाय मोखाङा दसे उन्दुदो जिबासिबाय सान्दुंखौ नेनानैनो माला सान्दुंआनो थांगोन हर सिङाव नै सिङाव खालामला आरो दा बाहेरावसो खालामसिगोन गोजोना दङ गोदाव सोराव जोंथ' उन्दुलाबायबाय दख'नायाव खस्थ'याथ' गैखाला दा दसे थानानैसो जासिगोन आरो ओमफ्राय खासे मानसिया मिनिसै नै lele nih Maya ni mini dai ya karcing apa kok sama cincin
उन्दुगासिनो मोननायलाय आरो जोंनियाव उन्दुनानै हरथार सारथा जाखांना फैना दसे नेयाव थाथ'बाय ओमफ्राय दा दसे थानासो जासिगोन नै गोदाव सोराव उन्दुना दङ Taki Pestrafra मेंजोब्बाय दुरबलता जाजोब्बाय जोंना नै रिकर्डिं खालामनायानो केमेरा माबायानो बेटारियानो जोबना होबाय आरो